Hi लोगोफोर गुड मर्निं फ्रम ई-रिक्सा स' बे समाव आङो गारि सायाव दङमोन स' नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि साफ्रोमनिसिमबो अननाय सिबिनाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय आरो चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जों दिनै बहा थांनो नागिरदों स' नैबे समाव जों थांनो थाखाय जों साबा जोङो दायो बे जायगानिफ्राय जोंनि एरियानिफ्राय जों थांनो नागिरदों शिलंसिम दावबायहैनो नागिरदों मोनसे ट्रिप फिसा सानो स' बेवहाय मेम'रि थालांथोंसै होननानै बे ब्लग्सखौ बानायनाय जाबाय आइ हप नोंथांमोना बे ब्लग्सखौ इन्जय खालामगोन आरो जोबजासिम नायगोन स' बेनिखायनो आङो दायो न'निफ्राय ओंखारबोबायमोन सालबारिसिम थांनो थाखाय स' सालबारिसिम मोनहैखांनायनि उनाव जों गासैबो ज'हैनो ई-रिक्साजों भबानिपुरसिम फैदोंमोन स' बेनिफ्राय फैखांनायनि उनाव जों बास लादोंमोन स' बास रिजार्भ खालामनाय दंखायो स' बे बासाव गाखोनानै जों हान्थिबायमोन गासैबो ज'हैनो खानापारा फारसे स' बे खानापारानिफ्रायसो ट्रेभेलार बास फिसा हमनाय दंखायो रिजार्भ खालामनाय स' बेजों जों हान्थिगोन अके नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायबाय आंबो बिथां जानानै नोंथांमोनखौ रुल्स ब्लगाव बरायबाय गोबांथार मानसि गोमसार दङ नोंथां माबोरै मोनदों दारि दोंनैखौ हानो खिथादोंमोन आङो दारि दोंनैखौ हालासै दाबो मानो हालाबा ओमफ्राय आंखौ दिनै एसे बोराराय होनदों आरो नुनायालाय दाबा एसे हेन्डसामसिन जायो बेनिख्रुइ एसे बेमारि आस्ला गारि गाखोनायानोलै माबाया अनारानो नङा चेनेल अनारा एखायनोथ' आंसो लाना होदो भिडिअखौ लोमजायोनो दुरबल गथ' मा जायगा मोनखोबा आं बारा मोजां मिथिया जायगाफोरखौ ओरैहाय खेबसेनो सोलायजाया नामा ना ओरैहाय उनजा केमेराया आरो दोनथ'नाय जाबाय दसेनाव लाफिनगोन दा भिडिअखौ हाजोआ जोबोर समायना जादों लोगोफोर अखा स्रो स्रो हानायजों स' बेफोरबायदिनो थाङै जोङो खानापारा फारसे मोनहैनायसै बेनिफ्राय जोङो ओंखारनायसै दान्दिसे रेस्ट लाथ'नायसै आरोखि दान्दिसे रेस्ट लाखांनायनि उनाव जोंनि जार्निया स्टार्ट जाबाय खानापारानिफ्राय शिलं फारसे स' नोंथांमोना देग्लाय जोबोर मोजां भिउ नुलांगोन ब्लग्सखौ जोबजासिम नायलांगोन स' बेफोरबायदिनो थांनानै जों शिलं एन्ट्रि जायो शिलं एन्ट्रि जाखांनायनि उनाव जोङो गंसे धाबायाव लान्च खालामनो थाखाय लाखियो आरो बयबो ओंखारजोबो लान्च खालामो स' बेफोरबायदिनो बेनि जायगायाबो ओरैबायदि मोजांमोन लान्च खालामनाय जायगा बेयो फिसा मोनसे हाथाय बायदि आरो बेवहाय गोबां रोखोमनि फाननाय बायनाय जायो स' लोगोफोर आंल' नङा आइ थिंक नोंथांमोनाबो भिउफोरखौ नुनानै इन्जय खालामदों आसा खालामदों नोंथांमोना ब्लग्सखौ जोबजासिम नायलांगोन स' जोङो हेलो मेरा नाम है कनकेश्वर बसुमतारी हम शिलोंग में ओंखाम जाखांनानै धाबानिफ्राय ओंखारलांबायमोन गुबुन फारसे स' बेवहाय जोङो थांनानै गंसे थाव दिपुआव हाबहैदोंमोन स' बेनिफ्राय बेवहाय हाबखांनायनि उनाव जों आरो जार्निखौ स्टार्ट खालामदों आरो स' नायदो लोगोफोर नोंथांमोनहा भिउ पइन्टखौ नुनो मोनबायानो ओरैबायदि समायना जायगा नुनो स्टार्ट जाबायानो थामहिनबा नुबायानो आरोखि ना लोगोफोर आं बांद्राय बखिबाय थाथ'दिया नोंथांमोना भिउखौ नायनानै दान्दिसे इन्जय लादो आं बेकग्राउन्ड मिउजिक होनानैसै अके
रायलायनांगौ बुंनो हागोन ना ससे बे नै गया 의자. 이거 너는 가기자 그 보건. सलगाफोर बेफोरबायदिनो थाङै थाङै जोङो मावलिलं होननाय भिलेज बा एसियानि सबसाय क्लिनेस्ट भिलेजाव जों मोनहैनायसै स' बेवहाय मोनहैखांनायनि उनाव जों दान्दिसे बेरायो स' बेवहाय बेरायनायाव नै बिथांजों करन बिथां कनकिशोर बिथांमोनाबो बेरायगासिनो दंमोन करन बिथाङा भिडिअ खालामि मानसिया भिडिअ खालामगासिनो दं आरोना दिनै बार बकियास लामालायखो बे दिनै गाव भिडिअ लागासिनो थांनानै नायदो नोंथांमोना दान्दिसे इन्जय खालामदो मावलिंलंनि बियो माबा सुपारभाइजार गोजोन हेल' दिनै सानसे ट्रिप खालामनायनि गेजेरजों जोङो नै बे समाव मावलिलं हाथायाव मोनफैबाय नै
आदा गोसोम सार दङ आं दासो डाइरेक्टलि उइथ भइस अन भइस आं दासो भिडिअ बानायदों नायनो हागोन हाथाइखौ नोंथांमोना नै मा दङ नै मावलि नं दा बिउटि अफ मावलि नं शिलं Asian number 1 village here. The cleanest Asian. एसियानि Cleanest number 1 village. दे नोंथाङा बेवहाय फैनानै माबायदि मोनदो एसे Ya mendepa. गोसोखौ Mozaano. जारनिया माबायदि जानाय एसे Sarnia na chef jadi buria. Nang sebenarnya. दे नोंथाङाबो फोरमायना होदो हारिमुनि मा माल नुदों नोंनियाव दा खबाय नामा कालसारनि होनलाय ना सब कालसारनि माल बेफोरो नायदो आरो जों दा याव माबा मोनसे लाना थांथाव हारिमुनि मा इलाय सेरजा नामा गावसोरनि दामग्रा सेरजा बायदियानो दै फैबायलै I love Shillong नै माबा रायलायबोदों आं बुजिथाराखैलै नै मोसौ गं माबा रायलायदो गावसोरबा नोंसोरनि ट्रेडिसनेलफोर खोमालै इफोरो स' लोगोफोर बेफोरबायदिनो जोङो रुम मोनहैखांनायनि उनाव हरनि मोनानि ओंखाम जानो थाखाय थामहिनबा डिनार खालामनो थाखाय जोङो गंसे हटेलाव फैबायमोन डिनार खालामनो स' आं डिनार खालामखांबायमोन बेवहायसो आं भिडिअ शुट खालामदों डिनार खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नायलांदो नै बिथाङाबो डिनार खालामखांबाय जों गासैबो डिनार खालामखांबाय बेवहाय गासैबो सुबुंफ्रानो डिनार खालामनो फैजोब्बायमोन बे समाव The next day. गुड मर्निं लोगोफोर स' जोङो मैया नैबे हटेलाव थादोंमोन बेनिफ्राय जों दिनै शिफ्ट जासिगोन बाट दैनि प्रब्लेम जादों दैयानो गैया दै सोगासिनो मटरनि फैसा बेनिफ्राय जायफ्रा बेसिम नायबाय थेंक इउ भेरि माच जों दा बे समाव एसियानि सबसे क्लिनेस्ट भिलेज मावलि नं बे भिलेजाव दंफैयो बेनिफ्राय दिनै जों सेरापुन्जि थांगोन नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोना मोजां भिउ नुनो मोनगोन आरोना अके नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअखौ नायनो जाबाव अके लोगोफोर माने दा मर्निं स' या नेक्स्ट भिडिअ थांगोन